थांनाय मोनायाव दुतासो समाव एसे 12तानि उनाव आरो रावबो थायामोन नामा इहाय रावबो थायामोन माने बिदिथ' थाखाया शान्तिपुर्ण साननानै जितु जोंनियाथ' शान्तिपुर्णखा जोंहा जेबो गाज्रि थिंकिंबो गैया गाज्रि साननायबो गैया बेनिखायनो जोङो हराव दसे थानानै मालाबा 11ता 12तासिम थानानै बेनिफ्राय जों न'आव आरामै उन्दुहैखायो जितु बे जायगाया जोबोद शान्ति होननानै जों सानना लादो नाथाय बेनिनो खाथियाव 25 मिटारसो गोजानाव बिपिएफ अफिस दङ खाथियावनो दङ अफिसनि जि सानैसो भण्डामि लोंनाय लोङै जायै केराम गेलेना दावराव दावसि खालामबाय थायो बिसोरखौनो बन्द खालामजायो आरो जिहेतु बिथांमोना ओरैनोबा फुङाव फैबाय थायो दिनै फुङाव फैयाखै दासिमबो मोजां सावरायलायनो होननानै नेबाय थादो खिन्थु जों मोनाखै रावबो फैयाखै निस्सय बिथांमोनानो मावदों होननानै थोंजोङै जों सिन्था खालामलायनो हायो दा जियानो जाया मानो दावराव दावसि खालामनानै अफिस फिसिनानैथ' जों बिथांमोनाथ' देरहाया जिहेतु 22 खालाराव फैबाय थानाय 22 खालाराव बिसायख'थियाव जाहाथे इउपिपिएलआनो देरहाखागोन बेनि थाखायनो बिथांमोना फ्रास्ट्रेसनाव गोलैनानै खर' गाज्रि जानानै निस्सय बे खामानिखौ मावदो जियानो जाया मानो रायजो राजाफोरा बे बाथौफुरि ओनसोलाव इउपिपिएलखौनो मदद होनानै भट होनानै देरहाखागोन बेयो खासथां मानो होनबा बेवहाय गोबां खामानि जादों जोंनि लामानिफ्राय अफिस आदालतनिफ्राय खाथियावनो स्पर्ट्स डिस्ट्रिक्ट कमप्लेक्स दङ बेयाव 50 कोटिनि खामानि मावगासिनो दं बेफोरनि डेभेलपखौ नुनानैनो बाथौफुरिनि बे रायजो राजाफ्रा भट होगोन नुनानैनो सानैसो गाज्रि दैदेनगिरिफ्रा भबिष्यत गैयि खालामना जों गथ' गथाय इयुन जोलैफोरखौ दा बेनिखायनो जाहाथे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे बेसेन गोसा भटखौ बे इउपिपिएल हानजानिनो बिथां भुपेन बर'नो होनानै देरहासार खालामो आं बेखौनो गुरै खावलायनो बेखौथ' नोजोर होयोबा नुयो बिथांमोनानो खालामनाय नुबाय थादोंना दैदेनगिरिफोरानो जोंनिफ्रायथ' बिदि आंथ' जेरावबो एकदमबारे ट्रेक्टरनि माबाखौल' सावनाय आरिनाय नुबाय थादों ओमफ्राय आंथ' होन्दोंमोन जोंनिया जाया र' जोंनाव गरम गैया जोंनि साइडथिं होनलायनासो होनना लादोंमोन दा जोंनियावबो जाबाय आरो दा बेनोथ' जोंनियाव जानाय नङा जोंनियाव जेबो दावराव दावसि जानाय नङा होननानैथ' जोंनि मावखुलियाव जाहाथे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मावथिफोरा आरामै सानाव डिउटि मावनानै हराव आरामै उन्दुहैयो बे उन्दुहैनाय समावनो बिथांमोना सुबिदा लानानै बेखिनिखौ मावबाय जियानो जायाथों मानो बिथांमोना बेफोर खामानिखौ मावनानैथ' देरहाखाया भटखौ जिहेतु इउपिपिएल ट्रेक्टरनावनो होखागोन